देग्लाय एडमिसन होनाय 2000 दाख्लैसो होनाय जितु रिजाल्ट बे रिजाल्टआव गासै केन्डिडेटआ 18 स्टुडेन्ट एपियार बेनि भितराव 18आनो पास जादों साब्रैयाव डिस्टिंसन ओमफ्राय 7आ 8 स्टार मोनदों आरो गासै 6 जना फार्स्ट डिभिजन मोनदों आरो माने गासैबो पास आरो इनि सिगां बोसोरावबो पास जादों मोजां रिजाल्ट माने 100% पास जादों गतिके जोङो बर' रायजोनि जिबिलाक अभिभाबक दङ बिथांमोननि फिसाजोफोरा जुदि जोंनियाव फरायबा जोङो हागौमानि जोङो बिथांमोननि गथ' गथायखौ फरायहोनो थाखाय माने जों मोजाङै फरायहोनो थाखाय जों नाजादों जोङो थारमाने थाखा फैसानि लुबनि कारणे जोङो बेयावहाय माबायाखै बर' समाजखौ माबोरै दावगालांनो हागोन सोलोंथायाव बेनि थाखायसो जोङो थारमाने दिनै प्रेस मिटखौ जोङो खुंदों आरो बेवहाय खायसे कन्डिसन दं बे कन्डिसनफोरा जाबाय मा फ्रि एडमिसन जाय माने BPL कार्ड दङ 90% मोननायफोरनो एकदम फ्रि एडमिसन होनाय जागोन आरो नङा होनबा एकदम फ्रि टिउसन फ्रि आरो बेनिफ्राय मोनसे 80% ना फ्रि फर BPL स्टुडेन्ट सिकिउरिं एबभ 80% 50% तारमाने 80% मोननाय 5% जाय मोनगोन बिसोरनि थाखाय जोङो एडमिसना 40% रेहाय थिग बिदिनो 60% मोननायफोरनो जोङो 20% रेहाय होगोन आरो बेनिफ्राय 45%नि एबभ मोनदोंबा बिसोरखौ जोङो 10% रेहाय होगोन आरो बिथांमोननि फरायसा फरायसुलिनि थाखाय जोङो हस्टेल फेसिलिटि दङ आरो बिसोरनि थाखाय थारमाने दा गोदान जितु टेक्न'लजि बे टेक्न'लजिया मोजां रुम माने जोङो एकमडेसना मोजां जागोन आरो जों नाजागोन तारमाने एकमडेसनखौ बेनि जायगानि